So, hello guys, welcome to back. Kini di second vlog aku tentang tugas forever na. Saya bisa buat nafas sana gitu. Di saat itu di tanggal di sini kayak orphan này. Tapi thay cái nào nào ấy thay đừng dưng mà building ó. Này cả mình rất là thu đầy lưng cái nào rồi tem mà ba giây á, không được thay gất. Rồi để cái mấy cái là đâu mà nữa. Bố ba năm à? Hả? Bố ba giờ đấy mình đẹp nè, thật. Legal. Belegria ya bener. Ada. So, namun fungsi dan langsung bawa dari ke Baise September nah, mana dari langsung biar mana Enggak training lah. Dari sini apa? Alhamdulillah. Dari Nonton kasih hubungan untung mabelar na naidar na kan sana rozo video. Kalau bisa nonton. Ya, ditinggal. Ini mah gor subadi kan udah loh. Bosunnya kan Hah? Di mana 이층 마와 스탕 네 고돌란 노생 네. 어? 이층 주문도. 이층 나 마와 지문이 그 이층 하워를 틀 마. 이층 하워를 틀. 너희 지도 가라니까. 어이. 어? 이층 나. 아이 그 정도면 좀 없네 지금. 지랄래 나 먹으러 왜. Ini nak kenar nak garis jam ke berapa? Full duty sini ya, polis punya. Zaman gari ya. Unta mai una mana ta? Ha? Unta dai unta. अच्छा. Full jamar na Narendra Modi fakin khai. Iba mama jagan nontamana da sosi dekhaigan bara dekhabai thaya. Full jam. Guwahati town da faisai 24, 25 आरो 26 बे मोनथामथ' फैखाना खिन्थु 24 देसं दिनै नोंथांमोनथिं खबरा मोननाय नङा स' बिल्डिं माबायदि नुदों खनसे नायना हो आंखौनो आजिखालि गथ' फिसाफोर दं आरोना सारा पेन्टिं गोजा नरेन्द्र मदि फैगोनखाय पेन्टिंआनो पेन्टिं गासैबो पेन्टिं गोजा ओरैबायदि आरोना जाथ'बाय दे गेट एन्ट्रि खालामसै बेयाव मदि फैगोन नालाय बेयावनो खालामगोन आरोना नामा जाबाय दिनै मोनाबाराव ना हाबगोन बेथ' So guys, गाना सानना दङ बिराद मोजां आरोना जायगाफोरा मा होनो एकदमबारे मोजां भिउ एकदमबारे बुंना आरोना टेक्न'लजियाव हर बापरे मा बोरमा माबा नामा फेस वास नैबे अखारसै आंलाय इदिनोथ' मिथिबाय स' गाइस नायनांबाय थादो भिडिअफोरखौ माबायदि नाङा ओमफ्राय जागोन दा आरो केमेराफोर खालामनायबो जाला माला बर'नि दखना अ माय गड बर'फोरनिबो दङ बेफोराव दामि आरोना दखनाफोरा ओरैबायदि मजा आदा बाजै मोना हाइजें नैबे मा होनो नैबे आरोना बे माफोर Video mana? Hah? Oh, mana deh? Video nih. Ini berada dami. Masuk nari video na. So guys, namanya naga dokna ko tayo yoga. Nanginap na dokna sukna. Tomare. Borophoni festival. Hai khala sih. So mau na beri mana khala sini be. Betul nalai. Betul function. Neo SMS raba kasih mungkin arna. So bayar orang sana sih jangan dah. Wah, sangat. Berizing masih berapa? Berapa sih? Ay, kata senang ya. Moja kan manusia di bio. Gizang karena. Wait wah, ki uri le ifle. Ki ole ifle. Kompone. Dua dong. Hello. Foto kita paling deh. Lebih berkenan kita benar nado kita. Kemarin dia naik ya? Hah? Wah. मानसिफोरा दिनै जाबाय बहुत मानसि आरोना गाइस नियाव जों दा हाबनो नागिरदों हाबनो गोना होआ नोंथांमोना मिथिया आरोना हाबनो गोन ना ओमफ्राय दङ एन्ट्रि मोनगोन ना नोंथां हा
Này vậy. Sebenarnya. Ya, alhamdulillah. Nah, ini जागोन. Guys, जानायनि नास्ताफोरा एरै आरोना मजा जाखांबाय ओमफ्राय दा नै ससे जाखांनासो भिडिअ खालामबाय मानसिफोर दंजोबगोन जानायफोरा बिदि आरो आथिं आलु नुगोन हाय आरो जा रान आरो जा ओरैबायदि स' जागासिनो दा खनसे जानाय खनसे मजा पथा माने ओंखामबो दं पथाबो दं पथा जाबाय बिरानि जादोंमोन ना दहाय नैबे पाया आरोना आलुनि बे माबा मोनबाय बुजि मोनस्लाबा मा मोनदों आरोना ससे जाखानासो देखायबाय ओरैबायदि मजा लाबोदो नोंथांमोनाबो साइथि जादोंमोन आंबो गारनानै साइथि जादोंमोन गैला आंनिया रेसिपि बाबा या मजा हो पनिरा बारा गैला नामा इयाव आं ओइ पनिरखौ जाजालै जानो हाया आं नासो नागिरबायदोंमोन आङो ना दंमोन ना गैया जायाखैनो बिथिंगालाय मानसिफोर नायनो हागोन ना तामा मजा हेलौ गाइस नोंथांमोनखौ गासैबो बरायफिनबाय आरोना आंनि मन'ब्रग अफिसियेल इउटुब चेनेलाव स' आङो दा जाखांबाय एसे फ्रेस जाबाय ओमफ्राय बायहेरायाव फैदोंमोन आरोना नोंथांमोनखौ दायो मा होदों जेसेखौ देखायगोन आं माबायदि जादों जोङो आरोना जानायनि रेसिपिया जोबोद मोजां नोंथांमोना बेफोरबायदि मिटिंफोराव भलुन्टार जायोबा मोजां आरोना ओरैबायदि जानायनि एकदम आरो मजा सुरि गासैबो आरोना पनिर जाबाय था बेसेबां जायो आनलिमिट एकदम सबजि सरकारि नोंथांमोन जाखांबाय थांबाय नामा बिसोरो थांबाय जिमु माले सिरियाव दोनबाय गारि जायाखै स' गाइस नोंथांमोना नुबाय जानांगौ माबायदि जादों माबायदि जायाखै स' नायनांबाय था ओरैबायदि मजा आरोना बेसे जायो आनलिमिट जाबाय था ओरैबायदि मोनसे सफैलायबाय नियाव आर'नाइनि डिजाइन जिरायनोसै जों आरामनो नामा बायराव थांगोन बायराव नोंसो दङ ओइ गैया दोनना होबाय मा मानो लाबोगोन आरो सोरबा नोंबो गोदाव सोरावलै मानसिया थिग जादों एकदम दे पनिरखौ होनदो बार' होबाय जानि अ मा बुस्थु लादोंला बुंनाङा बेसेराफोरा जोबोद खस्थ' हय नोंथांमोना बेयावसो जिरायना दं होनबा माय बुस्थुलै नै फ्रेस जायो पनिर जानानै पनिर पुरि जानानै जोबोद आंगायनाय मोनथारदों आरोना बेनिखायनो दा जाना लायनोसै गाइस बेयाव जाबाय पस्ट लानो हागोन नोंथांमोना बैथिं दङ #एडभान्स आसाम 2025 ओमफ्राय नियाव दङ नै हाबबाय एन्ट्रि खालामदो आरोना बेयावनो फैगोन नरेन्द्र मदि बुस्थुआ माने सरि नरेन्द्र मदि सारा बेयावनो फैगोन आरोना हाय हेल' नोंथांमोन नियावनो फैगोन नरेन्द्र मदिया गाबोनो फट' लानो मोनदों फट' लायनायखौ थांबाय खालामनाय भिउ आरोना वाइट कालारनि भिउ wah केमेराफोरा इथिंगाल निउस लाइभ भिडिअ आरोना बेयाव लेक्सार होगोन नरेन्द्र मदिया हेमन्त मामायाव होगोन सानैबो नै ओरैबायदि फांसन होदो आरोना नोंथांमोनाबो इउटुबफोराव होगोन ना इन्सटाग्रामाव होगोन ओरैबायदि आरो मायाव होगोन वाट्सआप आदसा स' गाइस नै आंनो बे दिनै बोरै नुदों नोंथांमोनखौ मिथिला आरोना माने नोंथांमोनखौ सरि बुंनाया एसे मिस्टेक जानांगोन नोंथांमोना होमब्लाबो एसे सापर्ट खालामलायदो लोगो नोंथांमोन स' गाइस दा नै ओंखारलायबाय आरोना नैयाव दहाय माबादों आरोना बैयाव जाबाय एडभान्स #एडभान्स 2025 आसामनि आरोना
जोंहालाय फट' पस्ट मोनसे लानांगोन ना नोंथाङा नियावलै गाबोन लानोसै नामा नैबो लानांगोन गाबोन गाबोन मायाव मोननोलै है मोनसे लानानै र' गाइस नोंथांमोना दसथाथ' नैयाव मोनसे लानानै नोंथांमोना नायनो हागोन मा लिरदों आरोना बेयाव नोंथांमोननि मेगनजों फरायनानै बिदिनो आदा सेफ मोना हेटिंनै हेशटेग एडभान्स भिडिअ थाहैबाय आसाम 2025 नोंथांखौ भिडिअ नोंथाङा फैसिगोन टेनसन लाना थामनेल नोंनो फैगोन जों बेयाव फट'खौ लाखांबाय ओमफ्राय दा नों थांसै जों दा बिथिंगालै बिथिं मेन गेटआ जाहैबाय मेन गेट आरोना बिथिंगालै नै मिथिं एकदमबारे बिथिंगालै मार्केट जागोन आरोना गेट सेट मिया बुंफोरनाया सरि बिथिं मार्केट जागोन सोब जायगानिनो थाइलेण्ड इण्ड'नेसिया सोब गासिबो बिथिंगालै एन्ट्रि मोनगोन जोंलाय दोङो नालाय नै आसोला टेनसन गैया आरोना जों जेराव मेराव माने जेराव मेराव ना दिस' दा नरेन्द्र मदि सरि थानायफोराव हाबनो मोननाय नङा बयबो होना हरजाखांदों नोंथांमोना नुगोन भिडिअखौ होना हरजाखांनायखौ ओरैबायदि नोंथां नैयावबो नै दानियाव दहाय माने झुमुर माने मोसानायखा आरोना हैबे मा बाङालि ना बाङालि झुमुर ना डेन्स ओरैबायदि नोंथांमोना सापर्ट खालामनांगोन ओरैबायदि आरोना स' गाइस मा खारगो बिसोरो मा खारगो मा खारगो हा जाम लबिसत जाम वा मेनेजार बाबु बहा थांनायदो ओइ नास्ताया जोंना बेले बावगार लानाय नङा नोंथाङा नास्ता लादो जोङो मिनि देरना पेकिं रावबो जायाखै लेजा नैबे ना हा बैथिं दङ र' नैफोराव हायार जा आरोना गाबोनो ओरैबायदि हा बै नै आंनिया बिदिसो दोङो बै नास्ता आमार कालि खाबा लागबो रातिपुवाते पागला एसे रातिबा र' स' हेलौ गाइस नै दा जोङो रुमाव सफैबाय आरोना रुम माने लयार लकारफोराव ओमफ्राय जोबसिगोन भिडिअ दा भिडिअ बेयावनो जोबथ'बाय गाबोन लोगो मोनफिनसिगोन आरोना नैबे जाबाय भिडिअ एपिसड 2 ओमफ्राय गाबोन एपिसड 3 फैगोन ओमफ्राय एपिसड 4आ फैगोन फैया बेखौ बुंनाया फैगोन नङा एपिसड 5बो फैनो हागौ ब्रह्मपुत्र फेस्टिभेलाव थांबाथाय ओमफ्राय मा होनो फेस्टिभेल थांबाथाय फेन्सि बाजारखौ एसे देखायनोसै स' दिनैनि थाखाय बेयावनो थाबाय स' टाटा